गेदेर जोंनि उखाफोरा ब्रह्म बिथाङा दिनै नों आफा बोराइ बाथौखौ दिनै साखि होनानै दिनै फैगौ नोंथां ओनसोलाव जानो गोनां बिसायख'थियावहाय जोङो देरहासार जानो थाखाय गासैबो दल संगठन लोब लोब फैनानै नों आफा बोराइ बाथौखौ साखि होनानै जोङो दिनैहाय सिनथिनाय जादों गाबज्रिनाय जादों दिनै जोंनिनो बिजाथि मानाव बिथाङा नों आफा बोराइ बाथौनि दरखं मोखाङावहाय गोसो गोरबोजों लानानै दिनै सिनथिनाय गाबज्रिनायखौ नाजावनानै लानांगोन आरो जोंनि सारा बे आसामखौ लानानै जोंनि दुलाराय भारतबर्षखौ लानानै सारा मुलुग संसारावनो जोंनि जिब जुनार मानसि दुमसि गासैबो अनलायनानै जौगानानै खौसे रायजो जानो हाथों दहाय आफा बोराइ बाथौ आरो जोंनि मावनो लानाय हाबा हुखाफ्रा जाहाथे जाफुंसार जायो आरो गासैबो दल संगठन हारसा बर' गासैखौबो धोरोम बासियालासे खौसेथि रायजो मोनजालांनायनि जाफुंसार होनो थाखाय नों आफा बोराइ बाथौआ जेब्लाबो बोर होनांगोन दहाय आफा बोराइ बाथौ जानानै देरहासार जानायनि ओम ब्रह्मनि स्वाहा रायजो राजा बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय जाय बिथांमोना गसंनानै दङ उनफारसे जोंहा गोबां जायगा दङ अननानै जाहाथे बयबो गाव गावनि सुबिदा मथे मोजाङैनो जिरायनानै थायो आरो बांद्राय जाब जाब जिरायनाङा जाहाथे एसे जोङो गोबाव सम जिरायनो हायो एखेबारे कमफर्टेबल आरामसे जिरायनानै थायो बेखौ खावलायदों जाय बिथांमोना गसंनानै दङ अननानै नोंथांमोना उनफारसे थांनानै जाहाथे मासिखौ लायो जोंनि स्टेजनि उनथिंजायबो गोबां जोंनि रायजो राजा बिथांमोना दङ जाहाथे नोंथांमोना मोखांजों फैनानै बयबो गाव गावनि आसनखौ लायो बेनि थाखाय गुरै खावलायदों जोङो जोंनि हाबाफारिखौ दसे उनावनो जागायसिगोन बेनिखायनो गले गले खावलायदों जाय बिथांमोना फ्लाइअभार सायाव दासिमबो गसंनानै दङ लामा लांदावफ्राव दङ जाहाथे नोंथांमोना बयबो जोंनि बे मेल जागोन जायगायाव फैनानै थुबुर जाफैयो बेनि थाखाय गुरै गले गले खावलायदों आदाया एसे माबादो लामाखौ जायनाखि बिथांमोना खुलुमनो गोसो खुलुमफैजायो सब आरो जेमान हारसा बर' जाति जनगोष्ठी মানুষ আহিছে ইয়াত মানে বস্তু কৰিব পাৰে ইয়াত একো নাই ইয়াত মানে আমাৰ ভগৱান হিচাপে আমি বড়ো জাতি এই পৰম্পৰাগত যিটো ধৰ্ম গোটেইবিলাক আহি পেলাই তাতে অলপ ভক্তি কৰিব পাৰে যাতে আমি টিপিবাসী বা আসামবাসী বা সারা পৃথিৱীত মানুহে শান্তি প্ৰকৃতি আৰু ইউনিটি হিচাপে জীয়াই থাকিবৰ কাৰণে আমি তাতে আমি आरो भक्ति करें कारण गथाय जोंनि बर' आरो हारसा गासैबो जोंनि सुबुंफ्रा जाहाथे आरज गाबनो हागोन आरो जोंनि आफा बोराइ बाथौ भगवान इसोर अबंलावरिखौ जोंनि बे सारा मुलुग संसाराव अनलायनानै थांनानै थानो हानायनि थाखाय नोंथांमोना बयबो खुलुमनो हागोन दिनै जोंहा जोंनि भगवान जिसु ख्रिस्टखौबो गाबज्रिनाय जादों बेबायदिनो खाथियाव जोंहा ब्रह्मा महातारि अहंकार हिसाबै जयखौ जों गाबज्रिनाय जादों बेगखौ गारहरमारबाय नामा बेगखौ गारहरमारबाय Vivani
जोंनि बिजाथि मावनाय बिथांनि सिगाङाव समफ्राव आर'ज खालामनाय केन्द्रआव थानाय सुबुंनि सोरजिगिरि इसोर आफा बे समाव जों नोंखौ बाख्नायो हामबाय नोङो जोंनि गेजेरावहाय सासे बिजाथिखौ थिनहरबाय मसेखौ जेरै इस्राएल हारिखौ फाराव राजानिफ्राय होख'नो थाखायहाय एबा बोखांनानै लाबोनो थाखायहाय जेरै जों मसेखौ थिनहरदोंमोन जोंनि हारिनि गेजेरावहाय दिनै गुबुन हारिजों जों नारसोमजानानै दङ नासयजानानै दङ जों गाग्लिजानानै दङ जों गाग्लोबजानानै दं सोरजिगिरि आफा जों नोंनाव दसेनि सिगां आर'ज खालामबाय जोंनि बे हारिखौ नोङो बे गाग्लोबजानायनिफ्राय गादबजानायनिफ्राय रैखा खालामनो जों मोजां बिजाथिखौ हरनानै होनो जों नोंनाव आर'ज खालामदोंमोन दिनै जाय बिजाथिया बिथाङानो दिनै जोंनि सिगाङाव गसंनानै दंफैयो नोङो अननानै बे बिजाथिनि सायाव बोरखौ होदो बिथांनो जिउखौ होदो जाहाथे बे हारिखौ अननानै हारिनि थाखाय खामानि मावलांनो हानाय बायदि बियो गोबाव बोसोर हारिनि थाखाय खामानि मावबोबाय बबेखानि रां रुफानि बोलोजों माखासे सुबुंफोरा बिथांखौ गादबनानै दिनै दोनबोदोंमोन दिनै नोंनि बोर आरो अननायखौ बिनि सायाव थुनानै होदो जाहाथे बे गादबजानाय हारिखौ गादबग्राफोरनिफ्राय रैखाथि होनो हानाय बायदि बेखौनो जों बयबो बोसोर मोनसेजों आर'ज खालामो जोंनि प्रभु जिशु खृष्टनि हाबाजों जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार होनानै जाथों नोंनि रायजोआ फैयो नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जायो आरो बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौ बेबायदिनो जोङो जोंनि राय खालामनायखौ जों नागार जेरै जों बयनिफ्राय राय खालामनाय हाबाफारि आरो जों बाथ्रा दाला अबेनिफ्राय जों बोखांनो आमेन प्रभु नोङो नोंनि बोरजों बे जोंनि बिजाथिखौ सुफुंनो खृष्ट जोंनि गथ'नि हाबाजों Yang